एसे बुंहर आदा एसे बुंहर साल बिफांजों बुंफबनाय जानो हागौ जुनादफोरबो दङ दाबो मैदेर लख्रा सिंहफोर मोख्राखौ नुदों नुनाया हनै दालाय दासा नुहरदों एसे मिथिंगायाव जेसेबां थानांगौ बेबादिया दं सानदों आं दङ सानदों आं हाजोबगोन लामा माने समायना नङा ओरैबायदि गोदान लामा बानायनाय बरिया लामाया बिराद बरियानो बै बाजारा मा बाजार मोनलाय बासबारि बाजारनिफ्राय जों डाइरेक्ट रुपसियाव थांसै लामाखौ आं देखायबाय थानोसै गोदो जोंनि रायजो जानाय आबै आबौ रायजो जानाया बेफोरबायदिनोमोन ना ओंखायथ' माबाया खाथि जायोलै मा होनो बै दुब्रि र' दै बारबानो खाथि लिरफिनफिनो जे बे बिरनाया मा बे बिरनाया हा गान्दुला ना साल बिबार गान्दुला बार फैगोनलै गान्दुला गाहाय बिरदों बेलाय आयौ बिराद बिरदों हनै साल बिलाइबो मोनहैदों साल बिलाइ माने बिबारा रायाखै दा रानाय नङा बार बारबायगोनलै हनै बे माथो गुफुर जाजोबखो हा सारायस' दाब्रि आरो बिदिनो खुवा खुयो बिराद मोजां दृश्य सारायस' दाब्रि आदा बियो बुरलुंबुथुराव नांहैयो नामा बे दैया आदसा फैयो आरो बे दैया बै न'आव गाखोना नायजागौमोनलै बै न'आव दैज्लाङाव माने बे दैखौहाय रुपसि एयारपर्टआव थाङोब्ला लोगो मोनबाय आरोखि दासो गारि गंसे लोगो मोनदों नै जों बाव फैनाया रावबो रुपसिखौ नुवाखैनो रुपसि एयारपर्टखौ नायनो थांगासिनो रुपसि एयारपर्टखौ रावबो नुवाखै जाहैदों बै आदायाथ' नुसिनाखै दिनै मोनसे जायगायाव फैदों दा रुपसि नायनो थांगासिनो दङ रुपसि एयारपर्टखौहाय बाहेरानिफ्रायनो नायनानै लड थांफिनसै दाबसे जायगायावसो फैदोंमोन नालाय बबेनिफ्राय नुहुरबावनांगौ जागोन ओंखारबाय नै दा ओंखारबाय रुपसि एयारपर्ट साइनबर्डखौ देखायनोसै आं
गिदानो बिजोंसो नै रुपसि एयारपर्ट बे मा लामा गौरीपुर धुबरी गौरीपुर हा बेलाय बैयाव मा दङ नायनोसै रायमना पार्क माने अबे ओरैखौ देखायदों आरो ना अबे रायमना पार्क ए बै साइमोन थारमाने सफैबायमोन नै रुपसि गाथोनाव बरायबाय बर'नि लिरनाय दं दा खाथियाव देखायनोसै आच्छा उल्टा पानी मन्दिर रायमना नेशनेल 70 किलोमिटार दं उल्टा पानी मन्दिर 114 चक्रशिला 75 दिप्लाय बिल 59 धीर बिल बेथ' ओरैसो जाजोबगोन बिटिसि हेडक्वार्टार 66 पेराग्लाइडिं टुरिजिम बे पेराग्लाइडिंआ 58 किलोमिटार बेनिफ्राय औ बे माबानिया क'क्राझार बे दिप्लाय खाथि ना औ दिप्लाय बिल गैला नैबाव मा मोनजागोन नामा ओइ थांगोनसैथ' बेरायफैदोंमोन हाबनो मोनानो हाबनो मोना फरेस्ट बिट अफिस रुपसि एयारपर्ट बेरायफैदोंमोन गैया हाबनो मोना हनै रुपसि गाथोनाव नो एन्ट्रि ओरैनोबाबो नो एन्ट्रि हा ए नङा ओरैनो नो एन्ट्रि सारिथा हाबनो मोनो थांनो मोना आदा थांनो मोना थिनथा नोंगौना ओरैनो औ যাবতো নোৱাৰিব এনে বেলেগ দিনত পাই না নাপায় 4টা বজাত আচ্ছা আচ্ছা 10টা বজাত লৈ পৰা 4টা লৈকে বেলেগ দিনত সোমবাৰত হয় না সোমবাৰত বন্ধ তোতা হয় নাকি দেখা নাপায় না এনেকুৱা ৰাস্তা সেইপিনে না অ 800 মিটাৰ যোৰহাট মানুহ আহিছিল আজি আমিতো গোসাইগাঁও পৰা আহিছে ইয়াত ট্ৰেইনিং আছে টিপকায়ত হয় এই দাদাৰ চিনাকি হয় তেখেতে গোলাঘাটত আছিল আমি কাম কৰিছিলোঁ তাতে साइनबोर्ड गैयाबो नो एन्ट्रि समबारनिफ्राय माबायावसो हाबहैनो आहायबो दे बेलेग दिन आहिबो एसेबो अन्थाय हाबनो मोनगौमोन जोङो ओरै हारसा गोजा ना बे दखानाव मा जालांसै नामा नायनायनि बासबारियाव जाहैसै आच्छा ना आंथ' जेनेबा एसे बेथ' मन्दिरसो ना थांफिनसै जोङो गारि गाखोफिनसै गैला जोङो नुवाखसै मालाबा फैफिनसै मालाबा बास ओंखामबो उखैबाय ओंखाम जायाखै दाबो सानसेमानि आदा गाखोद' ना थालांसै रुपसियाव आफसोस जाबावबायसो मोजां नुवाखिसै सिङाव हाबनो मोनाखिसै आफसोस जाबायनो आदाया मालाबा लाना फैफिनसै आदा दे एबार सानैजों मफेजों लागायबाय आंगोबो सानैजों माबानो होन 10टानिफ्राय 4टासिम 10टानिफ्राय 4टासिम गिदिंबाय थागोन 10टा 10 सेकेन्डआव सफैगोन जोङो
दुब्लियाव सालायना बेसे माबाखौ नायजायो दानि बे ब्रिज गोदान बानायनाया दमकल गेजेर माबाना दुब्रिना बांलादेश आदसा थांनाया बांलादेश फुलबारिया औ थांनाया डेन्जारेस थिं मोजां बियो बयबो नायो जोबोद मोजां बियो ब्रह्मपुत्र गेजेराव ना बियो दा आदसा बिराद नायो बेखौ आंनाव जों बांद्राय 2017 ना 18 आवहाय ट्रेनिं हैदोंमोन आं ब्रह्मपुत्रखौ दुब्रिजों बारबाय आं बारफेराखै आं बे मा होनो नोंना ओरै बे साउथ सालपारा फुलबारि होनो आरो बे अमर फंबायफोरनि गामि थांलाय जोब्बाय बे लामाया आगिया ओंखारहैयो गोजानथार आङो खाथियाव गाखोफेराखै ब्रह्मपुत्रखौ दुब्रिजोंबो नुबाय आङो 2 घन्टा 3 घन्टा बारबाय आं बे लामायाव आं गाखोआखैलै आरो बे सेम ब्रह्मपुत्रखौ आङो गुवाहाटियाव आमिनगावनिफ्राय डाइरेक्ट बे शुक्लेश्वर मन्दिर बे सेरसिम